जोंनि चिराङाव फैदों नै बाक्सानि आलासि बाजैमोन ओमफ्राय फिसाजोफोर आरो बियानै फिसाफोर जाबाय लोगोफोर हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आरो सनाफोर नै आङो दा बेरेफुंजानि माइखौसो लामग्रोदों आरो दिनैहाय लोगोफोर माइ लामनायनिफ्रायनो नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय आरो माइ लामनायनिफ्राय ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरो सनाफोर जि सान्दुं ना लोगोफोर दासान्दि ओंखायनो नै माइखौसो लामनानै लाग्रोबाय आंना लोगोफोर माइखौनो गायनो मोनासै जोंहा देग्लाय दै गैयैखाय दाबो दैयानो जायाखै आरो दुब्लियाव अखायानो खमथार नालाय माखौबा जाबावदो आरो लोगोफोर देग्लाय जोंना दैबो गैया नालाय दा माइ इरि लामग्रोनानै लाबाय आरो माइ लामनायनिफ्रायनो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरो दिनैहाय सनाफोर आंनि चेनेलाव दिनैसो सोरबा गोदान नायसनदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हरदो ओमफ्राय हरफिननांगौबा आंबो खालामना हरखायो आरो आङो दा माइ इरि लामखांजोब्बाय आरो ओमफ्रायो एबार संनाय खावनाय स्टार्ट खालामसै आरो सनाफोर थुदो लोगोफोर बिदिबा मा मा सङो नायलांबाय थादो आरो बिबारा साइस बारना दं इयाव बिबारा साइस बारदों आरो नै माने येलो कालारखौ जि साइस नुदों लोगोफोर नै संनाय खावनाय स्टार्ट खालामसिगोन आरो आङो दिनैहाय नै पनिरसो संगोन आरो बेदर गैया लोगोफोर आलासि दंफैयो आरो बिसोरो बेदर जायानो दाउ हमखादोंमोन आरो आङो दाउखौ हगारफिनबायसो आरो बुमैया हगारफिनबाय आरो दाउखौ दा पनिरसो संसिगोन ओमफ्राय दालि जल आलु पनिर आलु टमेट' पनिर ओमफ्राय दालि जल ओमफ्राय मैथा बांगाल संसिगोन आरो लोगोफोर नै आङो दा आलासिफोरनो नै साहा बानायदों आरो लोगोफोर बाक्सानि आलासि फैदों आरो बियानैफोर हासबेन्डनि बिब'नि फिसाजोफोर बे हासबेन्डनि बिब'बो दा साहा बानायदों नै बाजै आलासि जायोलाय बैयो बियानै आरो बाक्सानि आलासि नै साहा बानायबाय बाजैमोननो नै आलु पनिर संसै लोगोफोर पनिरखौ फिसा फिसा हानानै लाग्रोबाय संगासिनो संसै लोगोफोर एबार नै लोगोफोर संसै आंहा नै मैथा बांगाल नै सामब्राम एवबाय आरो सामब्राम सेरबाय मैथा बांगाला रबबाय लोगोफोर दालिखौ थाव सेरखांबाय आंहा मोनबायानो आरो दालि जला नै मैथा बांगालजों पनिरसो संसै पनिर एसे होफानोसै आरो मैथा बांगालाव आलासिया पनिरजों मैथा बांगाल जानो लुबैदों जोंना होबाय लोगोफोर आलु होबाय एबार आलुजों पनिर संसै पनिर एवथुमदों लोगोफोर मैथा बांगालाव होनसै पनिरखौ संसै ओमफ्राय माखासे आलुबो संसै मैथा बांगालाव एसे पनिर होनसै लोगोफोर मैथा बांगालजों पनिर मोनजाफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम
मैथा बांगालजों पनिरजों मोनबाय आरो लोगोफोर यो नै पनिर आलु टमेट' आरो बेबो मोनबाय गासिबो मोनजोब्बाय आरो सनाफोर बाय सनाफोर गासिबो दालि जल पनिर आलु पनिर मैथा बांगाल आलासिफ्रा मिरामिससो नालाय ओंखायनो मिरामिससो बानायजोब्बाय आरो नै गासिखौबो सनाफोर मिरामिससो जागोननो मोनखांजोब्बाय बेयो जोबथ'बाय आरो माइखौ एसे एवनानै लाग्रोनोसै माइ एवनोसै नुवाखै खोमा जोबदो माइ एरि एवखांबाय नै लोगोफोर जि गरमहाय दिनैहाय बोथोरा नै आइसक्रिमसो जानोसै आङो माइ लामदोंमोन ना जि गरम मोनबाय माइ एवलाय मालाय अयथासार गरम नै दासो स्र' दुगैखांनानै नै आइसक्रिम जाबाय थान्दा मोनोनि एसे आइसक्रिम जाबाबो थान्दाखौनो मोनगालाहाय लोगोफोर अयथासार गरम नै लोगोफोर ओंखाम जाबाय जोंहा नै बाजै आलासिमोन नै मिरामिससो आलासिफ्रा दिनै नै जानला मोनला जों जाहोनांबाय बेदर जाया आलासिफ्रा जोंहा जायोमोन आरो इसोर जायानो नै एसे गुमैमोन ओमफ्राय नै बिजानैफोर आरो आलासिफ्रा बै बाजैनि फिसाजो बाक्सानि आलासि चिराङाव आलासि जाफैदों जोंनि चिराङाव फैदों नै बाक्सानि आलासि बाजैमोन ओमफ्राय फिसाजोफोर आरो बिजानै फिसाफोर जाबाय लोगोफोर लोगोफोर जुमाय मावनो नागिरदों आंहा नै अफ्रियाव नै मैथ्रु बिलाइखौ होबाय आरो गोथाङाव गोखै जादोंमोन नालाय जुमाया नै मैथ्रु बिलाइ होसनबाय आरो जुमाय मावनोसै लोगोफोर नै रेडि लाजोबखाबाय गासिखौबो लोगोफोर आंना जुमाय मावनाया नै जाजोब्बाय आरो आं खाखांबाय नै दा अर सुनानै होदों दिनैहाय जुमाय मावदों आरो आङो थिनथाला बिल्डिं लोगोफोर बेयाव जिस्रि खाथेबाय आरो गेस गयैनि नै दा अर सुनानै होबाय आरो खाखांनानै सनाफोर ओरैजाय जुमाय आजावग्रा खालामसै लोगोफोर आंना अरा जा साइज जोंबाय नै जुमाय मावनाया ओरैबायदि ब्लाव ब्लाव जि साइज जोंबाय आरो नै ओरैथिंजाय जुमाय नाजावग्रा आरो नै थौआवसो आजावग्रा होदों आङो फेफा होनानै पाइपजों आरो दसे उनावनो दुंसिगोन आरो दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै सनाफोर बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनसिगोन।